मानसिफ्रालाय माथो लोंनाय जानाय समावलाय सोरजोंबा रायलायबाय थायोब्रा आं बायोलै बिदिखौबाथाय थांथारबाय नामालै थांखुराजा नोंनिया दा जौनि एम्फौफोरा गारमासिम फैनानै गोदोना फोलावलायनानै नायहरलायसिगोनलै बे हयथ' आं खिन्थु बांद्राय गोबाव दोननो हायालै बिदि जानाय लोंनाय जिनिसफोरखौ मेगननि सिगाङाव नायनायाव गोलै मालिक सालिक लोंनोसैलै आं नेनो हाला हयथ' जायालै नोंजोंबाथाय पायकारिया गाज्रि मोनगोनलै रायखस बायदिलाय अयथासार जायो जेनेबा मा आंखौ नों रायखस बायदि सानदों नामा बिदि सानाखैलै मा हयथ' आच्छा गोसोआव सानाब्ला बेफोरबायदि रावा नोंनि खुगानिफ्राय मानो ओंखारनांगौलै हा हाबा माबायदि सानलाबायखाथारो मानसियाबो देलै दे गोसोनि साननाया खुगायाव ओंखारबाय नोंखौ रायखस होनफ्लांबाय दाबोथ' जेबो नङाना मा नङालै हा मा नङा मानसि सासेखौ नोंसोर रायखस होननो हालायलायनाय आं माबा मानसि जाग्रा जुनार नामा आंथ' मानसि जाग्रा रायखस नङाना आं सासे मानसिसो ओइ साला लोंनांगौलै रायखसबालाय बुरजा बुरजा लोंनांगौ बुरजा बुरजा जानांगौ हयथ' पायकारियाबो सफैनानै दाबो माबा बाहागोफ्रानो गोमालांजासिगोनसो बेनाबाथाय बेबो माबा दाना रं नाम्बारफोरजोंसो रायलायबाय थाग्रा जाबाय माथो आंखौबासो साला नोंसोर गिदिर गिदिर बदनाम खालामो दालाय केनेका लाखियो रे भाई गावसोरबो माथो रं नाम्बारफोरजों रायलायग्रा गोजाजोबसो आया माथो आधाजोब्बायानो गियान पानि नास्ता नुस्ताफोरालाय दै सुरु खालामालासिनो माबा नोंखौनो नेबाय थानांगौ नामा भिआइपि बायदिनो औ फैसा होगोन आं अहा जाग्रोगोन लोंग्रोगोन नोंसो जायालै मोख्रानि सिगाङाव थालिर गोमोन दोनजाया आया नों आंखौ आरो मोख्रासो होनबावबाय ओइ आंनि मोख्रा माबा खरलेब खरथेब मोख्राफोरनि बायदि नामालै हा जालायबायलै पायकारियाबो दानियाबा माबा फिसा गोनां सैमा बुन्दिखौसो एदावनानै लाफैलायबाय मा आयाव नोंसोर आंखौ रायखस मोख्रा साजायनानैबो अहाला आरोबाव फिसा गोनां सैमा बुन्दिजोंसो रुजुलायबावबाय मा होमबा आंनि आखला सैमा बुन्दि बायदि रायखस नामा मालायनि दाउ फिसा हांसो फिसा खावनानै आं जायाथ' आं मानसिसो आखलाथ' थिगानोलै नोंनिया थांखु राजा महराल'सो एसे सिम्पान्जि बायदि जालांबाय बुग्लब बुथबनो मा एसे अयथासार अपमान आं चिम्पान्जि आं मोख्रा आं सैमा बुन्दि ओइ पायकारि मानसिखौ एसेबां डाउनाव दोननो नाङालै थाखा फैसा गैया होननानैनो बुजिबाय ओइ पायकारि नों साला मालाबाफोर गावनि मोखांखौ आयनायाव नायदोंना नों आयनायाव नायनाय नोंनि गावनि मोखांखौ नोंखौ भालुक सल' हस्तिफोर बायदिसो नुयोलै ओइ साला थांखु राजा लोंनोबा जानोबाल'सो नों आंखौ नांगौ मान सनमान गैया आंखौ भालुकसो बानायबाय जादों नोंसोरनो जाला आं नोंनो खिगु हासुगु जाजासे जादो आरो लोंदो फैबायलै आं बांद्रायखौबो आं सैयालै मा जाखो जेनेबा दिनै पार्टियालाय अयथासार हयथ' माबा हाग्रानि जुनारफोर बायदिसो नेरलायबाय थानायसो जाबाय माथो साला नोंसोर आंखौ रायखस मोख्रा सैमा बुन्दि होनलायलायनो हायोब्ला आं मालाय माबा सिरि सिरि थाबाय थानांगौ नामा नङालै थांखु राजा हयथ' नोंनानो साननाय हनायफ्रा जाद्रायथारालै ल' क्लासनिखासो What? I am a low class? Who told me? I am a narrow-minded. I am also a undergraduate person, man. Don't try to make me foolish, man. माबा हयथ' माबा इंलिस सिन्थायनो बुंलायलांनायसो जाबायलै बुजि मोनालै आं इंलिस जादोलै नोंनो हारसिङैनो थांखु राजा आंबो जागालै दिनैबाथाय हयथ' न'आवनो निसा नांखाना फैदों जानांगौलै जेनेबा थांखु राजाया होद थांनोसैलै आं दिनैबाथाय नमस्कार लाथ'बायलै आं दिनैनि थाखाय Go, go, go!
गासैबो थांजोब सालाफोर आं हारसिङैनो लोंगोन जागोन बिन्दास मस्ति खालामगोन साला नोंसोर आंखौ रायखस मोख्रा सैमा बुन्दि साजायबाय दिनै अरे लेट देम गो यार जाने दो आई एम द लायन किंग ऑफ द जंगल आं नोंसोरखौ होखारनायनिसो सोलो खालामदोंमोनलै फाइफोर नोंसोर आंजों जेनबाय I am the winner of this game. आच्छा जियानो जा हेलौ रायजोफोर खुलुमबायलै रायजोफोर नोंथांमोना जोंनि नाटकखौ बोरै मोनदों मोजां मोनदोंबा कमेन्ट हर गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट हर जाहाथे जों नोंथांमोननि कमेन्टजों जों सोलोंनो हायो लोगोसे नोंथांमोना जोंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदोलै आरो बेल आइकनखौबो बुनानै होदो लोगोसेनो लाइक कमेन्ट आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो नोंथांमोना जोंखौ अरायबो सापर्ट खालामनांगोनलै नोंथांखौ फिन खेबसेबाव खुलुमहरबाय गोजोन्थों